पुटुलिकेशना दंफैयो जोंहा आब' पुटुलिना दख'ना नायनो फैदों हाबानि हिन्जाव गोदाना जिरायगासिनो हनै दख'ना नायग्राया मोजांथार नङा माने जि मोजां नुगासिनो आब' पुटुलिनि न' दिनैसो फार्स्ट टाइम फैफेरदों फाइनालि मोनफैबाय आब' पुटुलिनि क्रिएसनाव नै दख'ना बायग्रा बिथाङा आं देखायनि र' ओमफ्राय पिंकखौ मोजां नुदों येल्ल' पिंक ओमफ्राय नै वाइटखौनो नांखाया नालाय नैबे आखाइखौ साइज नुबाय आं बेखौसो फसायनानै दङ मा लांगानिफ्रायनो याव साइजथार नैबे गोलाव गोलाव नैबे येल्ल' बेबो मोजां बेखौसो मोजां मोनदां पिंकखौ फुवारनानै देखायलाय देलाय पिंक कालार बेयो साइज नुदों बा बुरजा खालामनाय मादि नुदों नायना आराम नुदों नायखौबो मोजां नुदों साइज नुदों जोंलाय एसे साइनिं जादों माथो मोजां नुदों नुनायालाय दख'ना लागाबा दिनै मेरला मेरलाथार मोजां नुदों नुनाया आगरा बांद्राय गिदिर गिदिरद्रायलै पिंकखौ फसायदों आङो पिंकआनो अयथासार गासिबो पिंक गोजा रेड कालार लाजोबनो लुगैयोहाय बेबो मोजां ओमफ्राय आं फसायनायखौल' नागिरखायो नै आंना नुरि कालारखौ दख'ना बादियाव बेखौ दा मोननैखौल' फसायखादों बेखौ जों